सालबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 इं मायथाइनि बर' बिजों फरायनानै HSLC आरो HS जोबथा आनजादाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि सेनियर सेकेन्डारि फरायसालियाव सालबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 2022 इं मायथाइनि बर' बिजों फरायनानै HSLC आरो HS आनजादाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनायजों लोगोसे सालबारि दखरानि मादाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय जादों। बे हाबाफारियाव फरायसाजों लोगोसे दिथागिरि बिमा-बिफाखौबो बरायफादों। बे बरायनाय हाबाफारिखौ इयुन जोलैखौ थुलुंगाखांहोनायनि थांखिजों लानाय जादों आरो जायफोर फरायसाफोरा दिनै बरायजादों बिथांमोनाबो इयुनाव आरोबाव साबसिन हामसिन खालामहैयो बे थांखिजों लानाय जादों। बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै नुजाथिफैदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि नितु कुमार ब्रह्म बिथांजों लोगोसे बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारि आरो गाहाय आलासि महरै नुजाथिफैदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारी बिथाङा। दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे सालबारि हायार सेकेन्डारि जि स्कुल बेवहाय 2022 इं मायथाइनि HSLC आरो HS आनजाद लिरनानै जाय बर' फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसारदों लोगोसे सालबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव जिथि मासियाव हाबनो हादों बिथां फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जि बरायनाय हाबाफारि बेखौ सालबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बानजायदों आरो बे बानजायनानै जे हाबाफारि लादों बे हाबाफारि लानायनि गेजेरजों जे जाखांफुनाय इयुनाव जाय फरायसा फरायसुलि बिथांमोना आनजाद लिरगोन जे बिथांमोनखौबो थुलुंगा होनायजों लोगोसे बरायजानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौबो जे बिथांमोना जेन' इयुनाव हारिनि साफा साफा राफोद फुंखा सुबुं जानो हायो दिनै जेरै बरायजादों इयुनावबो जेन' बेफोरबायदिनो बरायजालांबाय थायो आरो जों एबसुआ लुबैनाय बायदि बुहुमाव बर'खौ गेरेमसा माहारि दानांगौब्ला दिनै जाखांफुनाय जाय फरायसाफोरा बरायजादों बिथांमोनानो इयुनाव साफा साफा मोजां सुबुं जाहैनांगोन गावनि आथिङाव गसंथानायजों लोगोसे हारिखौ नायफिननो नांगोन हारिनि साफा साफा मोजां बिबान लानानै खामानि मावहैनांगोन बियो डक्टरानो जाथों बा इन्जिनियारानो जाथों बा प्रफेसारानो जाथों बा सिभिल सार्भेन्टआनो जाथों बा स्पर्ट्सनि फिल्डआवनो जाथों बा गुबुन गुबुन बिथिङाव बेफोरबायदि जोंनि दिनैनि जाखांफुनाय लाइमोनफोरा बाहागो लाहैनांगोन बैफोर जोंनि एबसुआ लुबैनाय थांखिफोरखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जे उथ्रिसार फरायसाफोरखौ मान बावनाय आरो बरायनाय बेजों लोगोसे जोङो दिनै गुवारै सावरायफानाय जादों। दिनैनि बे जिहेथु बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे हारियाव जोङो जुदि जौगाथायखौ लाबोनांगौब्ला थोंजोङै जों बुजि मोनखायो बयबो सोलोंथाइ बिथिङाव जौगानांगोन बे हिसाबै फरायसाफोरा सोलोंथाइखौ मोजाङै लानानै जौगालांबाय थानांगौब्ला जे फोरोंगुरु सार बिथांमोना फरायसालियाव फोरोंनाय बेखिनि गियानखौ जों बुथुमना लानांगोन बिमा बिफाया होनाय बोसोनखौ लानांगोन बेजों लोगोसे आथिखालाव जिबायदि थासारि जोंनि सोरबिथिङाव जोंनि ओनसोलाव जोंनि समाजनि गेजेराव ओरैबायदि बेले बेजे जे ड्राग्सनि जौ जुवानि माखासे बेले बेजे थासारिखौबो जों नुनो मोन्दों दा बेनिखायनो फरायसाफोरा जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरा गाव गावनि आथिङाव गसंथानांगौब्ला थांखिसिम सहैनांगौब्ला बे गाज्रि मुवा बेसाद ड्राग्स बाहायनाय जौ जुवा बाहायनाय बा बाइक गिदिर गिदिर लानानै सलायथिंलाबायनाय जाय बेसादफोरखौ नाङा बैफोर बेसादफोरखौ जोंनि फरायसाफोरा नागारनो नांगोन आरो गावनि थांखि फारसे गोख्रोङै जाफुंसार जानो थाखाय गोख्रोङै नाजाथाबनानै जुजिलांनांगोन दा बेखिनि खोथाखौ जों गुवारै सावरायनाय जादों दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों। गिबियावनो बयनिसिमबो सालबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बे समाव बावहरबाय। जोङो 2022 इं मायथाइनि HSLC जोबथा आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनायजों लोगोसे जोंनि दखरानि बेन्दोङाव जिथि मासियाव हाबनो हानाय फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायनाय हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे HS आर्ट्स आरो HS साइन्स जोबथा आनजाद बे मोननैयावबो दखरानि बेन्दोङाव जिथि मासियाव आवग्रिनो हानाय बे फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायफादों आरो दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव जोङो फरायसाफोरजों लोगोसे जोङो बिथांमोननि जि जोथोनगिरि बिमा बिफा बिथांमोनखौबो जोङो लेंहरफादों बिथांमोनखौबो जोङो बरायफादों आरो जोंनि बरायनायनि गुबै थांखिया बेनो जाहाथे
जि फैबाय थानाय जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलि बिथांमोना जाहाथे गोसोआव मोनसे थुलुंगाखांनाय बिथांनि गोसोफोराव फैयो आरो बिथांमोना इयुननि समाव बेफोरबायदि बरायजानो खाबुखौ जाहाथे लानायजों लोगोसे गावनि जि मोजां रिजाल्ट खालामनो हायो बेखौ जोङो दखरा हिसाबै जोङो जेब्लायबो मिजिंथियो आरो दिनैनि जि बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बेयाव जोङो बेखेवगिरि आलासि महरै मोननो हादों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां बिथां निथु कुमार ब्रह्म जोङो गाहाय आलासि महरै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायदोंमोन नाथाय बिथाङा माखासे एंगारहायै हाबाफारि थानायनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि बिथां रोमदोन बसुमतारी बिथांखौ गाहाय आलासि महरै जोंनि बे बरायनाय हाबाफारियाव नुजाथि होदों आरो बेजों लोगोसे जोङो थांखिजानाय बुंथिगिरि महरै हांख्रायनो मोननो हादों जोंनि सालबारि गोजौसिन फरायसालिनिनो लोगो फोरोंगिरि कृष्ण बसुमतारी सार बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों जि फैबाय थानाय फरायसुला फरायसुलि आरो दा दिनैनि समाव जाय बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसारनो हाबाय बिथांमोना इयुन समाव माबायदि आनजादखौ फरायनांगौ माबायदि स्ट्रिमफोरजों थांनानै माबायदि आयदाफोरखौ लायोबाथाय जिउआव जाफुंसारनाय जानो हायो बेनि बागै गुवारै फरायसाफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों आरो बे फरायसाफोरखौ जोथोन लानांगौब्ला बिमा बिफानि गुबै रला बिबाना मा जागोन बेनि सायावबो बिथाङा गुवारै बेखेवनानै होदों दा बेनि थाखाय जोङो दखरा आफादनिफ्राय साफ्रोमबो जि आलासि बिथांमोन नुजाथिफैनो हादों बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावो आरो दिनैनि जि जोंनि बरायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो ओनसोलनि माखासे गुबुन गुबुन गौथुमफोरनि आफादगिरि गाहाय नेहाथारि जेरै सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि जोङो आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ मोननो हादों सालबारि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं बिथां तपेश्वर बसुमतारी सार बिथांमोनखौ जोङो मोननो हादों हाथरखि फरायसालि जाय फरायसालिया गासै बिटिसिनि गेजेरावनो मोनसे मोजां रिजाल्ट गोदोनि समनिफ्रायनो होबोबाय थादों बिथांनि जि गाहाय फोरोंगिरि सुमित्रा बसुमतारी मेडाम बिथांखौबो जोङो मोननो हादों दा बिदिनो गोबां ओनसोलनि मेलेमजिबि सार बिथांमोनखौ लाफानानै जोङो दिनैनि जि बरायनाय हाबाफारि बेखौ मोजाङै मोजां खुंफुंबाय। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि एसआइ निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।